थाफानो मोनदों जाफानो मोनदों नाथाय माब्लाबाबो सोंफेराखै सार आं मोजां खन्थाइगिरि जानांगौबा माबायदि सरसा खालामो कलेजनिफ्रायनो 1994 मायथाइयाव उथ्रिसारनो हादोंमोन। बेबादिनो बिथाङा थुनलाइजों लोगोसे सोलोंथाइनि बिथिङाव गोबां खामानि मावलांदों। बिथांनि सोरजिफ्रा थुनलाइ सोरजिफ्रा जादों अनजालि खन्थाइ बिजाब 1996 आरो खन्थाइ बिजाबाव बिबार अख्रांबादि 2024 बेनिफ्राय दङ सुंद' सल' बिजाब मोदैनि बाना 1996 गुनजेर 1998 हर गेजेरनि फन 2002 जिनजिरि 2001 बेफोरो बिथांनि ओंखारलांनाय सुंद' सल' बिजाबफोर आरो बिथाङा फोरमायहरबावदों दि गांनै ओंखारनायनि लामायाव दंबावो लिरगासिनो दं बिथाङा बेफोरनि मुङानो जादों मानसि जाग्रा मोसा फाख्रि बे ओंखारनायनि लामायाव आरो बिसम्बि बेबो ओंखारनाय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे जोंनि बर' बिफानजों खुंजानाय 44थि गंगोना थुनलाइयारि जथुम हाबाफारिखौ मासिगिरि आफादगिरि महरै सामलायबाय थानाय जोंनिनो मानगोनां डक्टर बिजितगिरि बसुमतारी सार, गंगोना थुनलाइयारि जथुमनिनो बानजाय आफादनि नेहाथारि अमरजित दैमारि, दिनैनि बे हाबाफारियाव जोंजोंनो हांख्रायनानै लिंनानै लाबोजानाय जोंनिनो मानगोनां गाहाय आलासि मुस्रि बिनिन्द्र स्वर्गियारि सार, बिथांजोंनो नुजाथिफैनो हानाय बिथांनि फिसाज्ला धोरोम खुंगुर स्वर्गियारि आरो प्रबन स्वर्गियारि नोंथांमोन, दिनैनि बे हाबाफारियाव जोंनिनो मानगोनां बिफान गाहाय सार डक्टर भुमिक चन्द्र बर' आरो जों दिनैनि बे हाबाफारियाव गोबाव सम माने मेडिकेल लिभाव थानायनि उनाव दिनै सानसे गावनि खामानिनि थाखाय फैदोंब्लाबो नाथाय जोंनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जोंनिनो मानगोनां डक्टर रुपाश्री हाज'वारि मेडाम आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनिनो बिफाननि सेथि आरो थामथि फरायसमनि फरायसा नोंथांमोन आरो जोंनिनो बिफाननि PhD संजिरगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो दिनैनि बे 44थि गंगोना थुनलाइयारि जथुम हाबाफारिया गाहामैनो गाहाम जालांगोन बेखौ मिजिंथिबाय आरो लोगोसे फिन खेबसे आंनि खुलुमनायखौ जासिहरबावबाय। दिनैनि बे 44थि गंगोना थुनलाइयारि जथुम हाबाफारिनि बेखेवगिरि गाहाय आलासिया जोंनिनो माननि बिफान गाहाय सारमोन, नाथाय सारा गुबुन हाबाफारियाव थांनो गोनां जानायाव हरखाबै माने आंखौ बे हाबाफारिखौ मावनो थिननायलाय आं बेवहाय गसंफैनाय जाबाय। दा दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो मोननायाव माने आंहा खाफाल जुफिदों होननानै आं साननानै लाबाय। दा जेखियानो जाया खुंगा 44थि गंगोना थुनलाइयारि जथुम हाबाफारिया जोंहा गिबि खेब सेथि खेब जागायजेनदोंमोन 27 मार्च 2021 मायथाइयाव। माने फैयै फैयै दावबायै दिनै जोंहा 44थि गंगोना थुनलाइयारि जथुम जाफैबाय आरो जोंनि बे गंगोना थुनलाइयारि जथुम जेसेबां हाबाफारि खुंजाबोदों जोंनि बिफानजों जोङो मोनफ्रोमबो खेमफ्रोमबो साफायै गुबुन गुबुन आयदाजों सोमोन्दो गोनां गागि गुबुन आयदाजों लोब्बा लाखिना खामानि मावबोनाय खन्थाइखौ आङो फरायनोसै आवरायनोसै। उन्दै बैसोआव हाबा जाबोला समाजाव गुबुंले बार बारदों। बे बाराव गोसारनाय हा नाङै अख्रां मोनहास'यै सानबोलावरिफोरनि सेरेफोरा न'खर संसार दाफुंनायाव नुजाथि होदों गुदुं गुजुं। समाजाव गुबुंले बार बारदों। बे बाराव गोसारनाय हा नाङै अख्रां मोनहास'यै सानबोलावरिफोरनि सेरेफोरा न'खर
संसार दाफुंनायाव नुजाथिहोदों गुलुं गुजुं बिजान बायदियै बैसो गोरलैफ्रा ओंखाम ओंख्रि गेलेखागोन गेलेनो अहाब्ला गुबुन हाबायाव नांथाबफिनखागोन गावखौ सामलायनाय बैसोआव गुबुनखौ मालाय बोरै सामलायगोन सोंनाय बिसि फिसा बिसि फिसौनि सोमोन्दोफोरखौलाय माबोरैथो बिबान सानबावगोन सोंनाय समाजाव दिनै गोबां गोथौ गोथौ सान्थौ आरो बिरोंदामिनजों महर गुस्लायबोबाय अखाफोरखौ लाना अनजालिनि महर मोखांखौ रुजुनोबो गिनाय जाफैबाय सैथोखौ दिन्थिनो हानाय मुगायावबो नाथाय सोलायथिया मानो सैथोखौ दिन्थिनो हानाय मुगायावबो नाथाय सोलायथिया मानो सोंनाय बादामालि खाफबनाय इसिंफ्रा सोंनाय आरो सोंनाय खुंख्लाय बायदि गोजावबाय थानाय थिरांथाफोरखौ माबोरैथो दिथा होगोन उन्दै बैसोआव हाबा लानाङा एबा होनाङानि मोन्थोरखौ माबोरैथो फोथायहोगोन खुंख्लाय बायदि गोजावबाय थानाय थिरांथाफोरखौ माबोरैथो दिथा होगोन उन्दै बैसोआव हाबा लानाङा एबा होनाङानि मोन्थोरखौ माबोरैथो फोथायहोगोन सोंनाय आरो सोंनाय उन्दै बैसोआव हाबा जाबोला सोलोंथाइनि मोनथाया आद्रा जायो उन्दै बैसोआव हाबा जाबोला सोलोंथाइनि मोनथाया आद्रा जायो न'खरा बेनिखायनोथ' आदा खावनिया जालाङो उन्दै बैसोआव हाबा जाबोला देहाया गोख्रों नंजोबैलाय गथ' बानायाव नोरजिया जायो आरो गोरलै खुदियाफोरनि जोनोमाबो हेंथा बेंगुरा आबुं जौगानो हायै जायो उन्दै बैसोआव हाबा लाबोला जरा जुलिया बुजिलायनो गोरोबलायनो एबा सामलायलायनो रोङै जायो बेनिखायनोथ' बेहा बैजों नैबेहाबो बिजों गोजोननाय गैयै जायो उन्दै बैसोआव हाबा जाबोला आद्रा मोननाय सिमांफोरखौ थं नागिरफिनना ओंखारलांनो गोसो जायो उन्दै बैसोआव हाबा जाबोला आद्रा मोननाय सिमांफोरखौ थं नागिरफिनना ओंखारलांनो गोसो जायो बेबादिनो गथ' गथाय नागारना गुबुन न'बथियाव बाहा बोहैफिनो समाजाव गुबुंले बार बारदों बे बारखौ बोस्रांनो असिलायै गोनांथि जादों सोलोंथाइ आरो सांग्रांथिनि गोनांथि जादों The Prohibition of Child Marriage Act 2006 नि गोनांथि जादों बेटी बचाओ बेटी पढ़ाओ योजनानि गोनांथि जादों बेटी बचाओ बेटी पढ़ाओ योजनानि गोजोन्थों खन्थाइया एसेनोसै गंगना थुनलाइयारि जथुम हाबाफारिखौ आंनि मावबिबान बायदियै एसेयावनो बेखेवबाय होननानै आङो फोसावबाय गोजोन्थों खुलुमबाय Dong ang nang
स्वर्गियारिखौ बिथाङा जाहैदों आयदा फोरोंगिरि केम्ब्रिज क'चिं जौसिन फरायसालि बिथाङा गावनि जिउआव मोनदांनाय एक्सपिरियेन्स साबजाल्ला गासैबो बायदिसिना बिथिंखौ लानानै दिनैहाय नोंसोरनो हयथ' बिबुंथि होगोन जाय बिबुंथिया जागोन नोंसोरनि थांना थानायनि हयथ' मोनफा मोनफा लामा बेखौ मिजिंथिनानै आं सारखौ जोंनि बे मेलनि जौसाङाव फैनानै गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जादों बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनैनि बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' फरायसा आफादा खुंनो लानाय जा ब्रैथि गंगोना थुनलाइयारि जथुम आरो बे मेहेरगोनां जथुमनि सिबिजाथाव मानबिल आफादगिरि आरो बावैसो बे मेहेरगोनां आफादखौ बेखेवलांनाय सिबिजाथाव लेङाइ बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारि आरोबाव जोंजों बे जौसाङाव जिरायनानै थानाय सिबिजाथाव बर' बिफाननि गाहाय डक्टर भबिक चन्द्र बर' आरोबाव बेवहायनो जोंजों जिरायनानै थानाय सिबिजाथाव लेङाइ बिबुंगिरि डक्टर रुपाश्री हाज'वारि आरो बेवहायनो जिरायनानै थानाय सिबिजाथाव रिसार्च स्कलार नोंथांमोन आरो अनजालि फरायसालि दिनै आं थारैनो बेबादि मोनसे मेहेरगोनां गौथुमाव फैनानै नोंथांमोनजों मोगा मोगि जानो मोननायखाय जोबोद गोजोननाय मोनदों आं एफा गोरों मानसि नङा मैखोमै आं अनजालु फरायसाफोरखौ थांखिनानै फंनैसो बुंगोन आरो आं बे बिफाननि जेसेबां गेदेमा फोरोंगुरुफोर दङ बिथांमोननिफ्राय जे बांसिन एबा मोजांसिन गियान होनो हागोन बेखौ आं सानस'नो मोनाखै आं ओरैनो जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि 11-12 क्लासनि उन्दै गथ'फोरखौ फोरोंग्रा मानसि 27 इयार्स फोरोंबाय जायनि जाहोनाव जोंनि साननायफोरावबो उन्दैफोरनि बायदि जाना थायो मा ओरैबायदि साननाय जायो आरो आरो बेखायनो खेबसे आंखौ बुंनो नागिरबाय नोंसोर फिसा उन्दै गथ'फोरखौ फोरोंनानै थिंकिंफोराबो उन्दैफोरनि बायदि जालांजोबो थारमाने बै उन्दै 11-12 नि फरायसाफोरखौ गिदिर बाथ्रा बुंनो हायो जेबो मोनदांसुवा गथिखे फिसा बाथ्राखौ बुंबाय थाग्रा मानसिजों दा जियानो जाया मानो लिंनाय लेखा आं एसे बुंनो नागिरदों आं ओरैनो नेहाथारि बुंनाय लेखा एसे आंनि जिउनि जारिमिन आरो एसे थुनलाइनि बागै ओमफ्राय एसे मटिभेसन लोगोसे माइन्ड इडुकेसन एसे फंनैसो बुंनानै आं फोजोबनो सानदों आंनि बागै जोंहा नेहाथारि अमरजित दैमारिया बुंजोबलांबाय मा मावदों मा मावाखै जियानो जाया मानो आं बे गोग्लैसोना थानाय देउलकुसि होननाय मोनसे गामियाव जोनोम जादोंमोन
आरो बेवहाय आंनि जा न'खर बे गिदिर मोनसे माने न'खर आरो 10 जन गथ' गथाय थानाय न'खर आरो बिनि उनाव 2 बिसि थानाय न'खर बुंनो थाङोब्ला फरायनायनि जेबो आबहावा गैयामोन लेखा रोङै आइ आफा अरायबो दावराव दावसि अरायबो दावराव दावसि गोजोननाय बेबायदि मोनसे आबहावायानो थाया थेवब्लाबो मोनसे जिउ सिमां लानानै आं आवगायबोदों आरो उन्दैनिफ्रायनो आंनि जिउनि सिमाङा मोनसेल'मोन बे जाबाय फोरोंगिरि जानाय आरो सिमाङा गिदिर नङामोन कलेजाव फोरोंगिरि जागोन ना गुदि फरायसालि फोरोंगिरि जागोन मिथिया ना खालि आङो फरायसालि जागोन फोरोंगिरि जागोन होननानै डायरियाव लिरबाय थायो आरो आं माने क्लास 8 निफ्राय दालागै बोराय बैसोआलागै डायरि लिरनो थाङो जोङो सानद्रेब होनना बुङो नामा सानद्रेबखौ दाबो लिरनो गाराखै आरो बे सानद्रेबाव आंनि जिउनि सिमांनि बागै लिरोमोन आरो माब्लाबा माबा मोनसे सोरनिबाफ्राय मोजां खोथा खोनासंनो मोनो बेखौबो लिरनानै दोनोमोन दा ओरैबायदि डायरिया ज' जालांबाय बेखौ माबा सुजुबा गांसे बिजाबानो जायसिगोन मोजाङै बिदि दा डायरि लिरनायाव बिनि मोनसे आंहा माबा दोङोमोन माने थांखिया दोंमोन जे मोनसेया जाबाय इंराजि सोलोंनाय थारमाने आदाया आंखौ बे क्लास 8 आव 9 थाखोआव फरायनाय समावनो इनि 3 लोगो कटननिफ्राय फैदोंमोन जायगायाव फैनानै मुस्रि खानो होदोंमोन आं मुस्रि खाबाय थादों अब्ला बिनि लोगोफोरा आंखौ इंराजि बाथ्रा लानो होदोंमन फंनैसो आं हायाखै ओमफ्राय आदाया फैनानै ओइ बिलेखौ फरायनो हादों बिलाय बैसागो मोसाथिङो रोजाबथिङो दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेस्थ जानाय नङा बे आं बादि माब्लाबाबो जिउआव कटनाव सिट मोननाय नङा आरो ओमफ्राय आलासिफोर थांनायनि उनावबो जोबोद रायदों नों मा मावनो जानो नागिरदों क्लास 8 निफ्राय दाबो इंलिस मोनसे बाथ्रा दानो हाया नों गोरलै गथ'आ थाङा थासान्दि थैना थांनाय गामिखौ गाम गैया आरो बै दिनखालिनो आङो जोबोद दुखु मोननानै समायखिरा लादोंमोन आं इंलिसखौ सोलोंनासो गारदों आरो बेबायदि समायखिरा लानानै जिरायनानै थायाखैमोन आं बै साननि अखानायनिफ्रायनो आङो इंराजियाव डायरि लिरोमोन आं जाबाबो जायाबाबो इंलिसाव डायरि बेखौ सोलोंनासो गारगोन आं बाय हुक एन्ड बाय क्रुक आरो जोंनि समाव टिउसनबो गैया जेबो गैया आरो बिनि उनाव माने जा फोरोंगिरि दङ बिथांमोना बुजायनायखौ जेबोखौनो बुजिमोन आं ओमफ्राय रोङियाव थांनानै 10 खानसो एकदम ग्रामार बायना लाना फैदों इंलिस ग्रामार फरायो बेनिफ्राय सानफ्रोमबो मा मावखो मा दिनै आं मा मावखो इयुन जिउनि थाखाय मा मावखो बेखौ लिरबाय थायोमोन माबा मोजां खोथा सोरबा सारफ्रा बुंबा बिखौबो लिरनानै दोनोमोन माब्लाबा खन्थाइफोर जाखांबोयो बिखौबो लिरनानै दोनोमोन बे डायरि लिरनाया आंखौ फिसा फिनला लिरगिरि जानोबो बे हेफाजाब होदों आरो डायरिनि बागै आं खेबसे माबा मोनसे मिटिङाव सोरबा सासे सारा बुंनाय मन'दोंमोन बे समाव बियो बुंदोंमोन मा जे डायरि केन लिड इउर लाइफ होनना बुंदों डायरियानो जोंनि जिउखौ दैदेनबोलांनो हायो थारमाने मा हराव ओंखाम जाखांनानै उन्दुनायनि सिगां दिनै आं मा मावखो जाय खामानिफोरखौ आं मावगासिनो दङ बेफोर आंखौ आंनि जिउनि सिमांखौ जौगानो हेफाजाब होनो हागोन आरो दिनै
मा मावखो मा मोजां मावखो मा गाज्रि मावखो आरो माब्लाबा जुदि जेबो मावनाय जायाबा गोसोआव मोनसे दुखुनि मोनसे सायख'ना नुजाफैयो आं दुखु दिनै जेबोखौनो मावजाया बेबादिनो जिउखौ आरो आंनि आखल आखुखौ फोसाबनायाव दायआ अरायबो हेफाजाब होबोदों आरो आं अनजालु फिसाफोरखौ खावलायो नोंसोरबो बेबादि दाय होयोबा मोजां जायो नामा होननानै मानोना जोंनि जिथु जिउनि समा बिराद सम माने खम आरो मोनाबिलि समाव जेबायदि गलादारफोरा मोजां गलादारफोरा हिसाब खालामनानै नायो बेसेबां मुलाम्फा जाखो बेसेबां बिक्रि जाखो फान जाखो बेबादिनो जोंनि जिउखौ जोङो इभालुएट खालामनो हायो आरो बेबादिनो आंनि जिउखौ सोमोन्थाइ खालामनानै सुना नायनानै बिजिरना नायनानै एसे एनै फोसाबबोदों आरो बेबादिनो दालागिनो आं बे खामानिखौ मावदों जियानो जाया मानो बेबादिनो गोबां दुखु दाहानि गेजेराव लेखा फरायनायखौ आं बेबादिनो दैदेनबोदोंमोन आरो मोनसे खोथाखौ बुंखानांगोन आं बारा सिरियास स्टुडेन्ट नङा मानोना बांसिन आंहा बायजोआरि खामानि बैसागो मोसानाय नायजाब दिन्थिनाय मबाइल लिरला खालामनाय आरो गुदि फरायसालिनिफ्राय आप टु कटन कलेजनि मास्टार दियालागै समाजारि बिबान बे हाई स्कुलाव फरायनायावबो माने गियानारि लाइसिनि सुजुगिरि बाथौ सामलाय आफादनि नेहाथारि रङिया कलेजाव फैनायावबो बाथौ सिबिनाय सामलाय आफादनि नेहाथारि कटन कलेजाव फरायनाय समावबो कटन कलेज बड'लेण्ड ससाइटिनि नेहाथारिमोन आरो बेबायदिनो फरायनाय जोबनायनि उनावबो बायदिसिना आफादफोराव लोब्बा जानानै खामानि मावदोंमोन आरो मावगासिनो दङ आरो बेनिफ्राय आंनि जिउआव खिन्थु खायसे खामानिखौ आं दासिमबो नागाराखै जेरैबायदि जबआ 6 थाखोनिफ्राय आं जब खालामो 6 थाखोनिफ्राय स्टिल I have been doing job माने बेजों आंनि जिउजों थांफाग्रा गैया बे जाबाय मोनसे आरो मोनसे खोथाया बेनो जगा खालामदोंमोन गोबां बोसोर नाथाय गुरु गैया मेन्टर गैया आरो गुरु गैयाब्लासिनो आसलते दावगानो बिराद गोब्राब उइदाउट मेन्टर उइदाउट गाइड जायनि जाहोनाव आं बे जगा खालामनाय उन्दै समाव ओरैबायदिबो माने खैफोद जादोंमोन खेबसेल' खुगाथिं थिर खालामदों आंनो माया थैसिगोनमोन आं ओरैबायदि जालायलांदोंमोन आरो नै जिउनि खावसेनि बारा थांनाय उनावसो आङो जगनि गुरुफोरखौ हमबाय बिनि उनावसो आङो माने जेरैबायदि मुलुग मुंदांखा जग गुरु स्वामिराम देव बिथांनि हरिजोआव थांनानै आं जग ट्रेनिं लानानै पास नुहैबाय आरो मुलुग मुंदांखा जग गुरु सतगुरुनिफ्रायबो ट्रेनिं लाबाय ध्रुबज्योति टेका बियो आंनि मेन्टर पुरुषोत्तम शर्मा बिबो आंनि गुरु बेबायदि आरो बेखायनो गुरुनि लोगोआव सोरबा गोरों मानसिनि लोगोआव जे जोङो गोथौ सोमोन्दो लाखिनांगोन अब्लासो जे जोङो जिउनि लामायाव जिउनि दावहायाव जों देरहासारनि फिरफिलाखौ बिरहोनो हायो बे खोथाखौ आं बुजिफिननो मोनाखै आरो रावबो आंखौ बुङाखैमोनबो सारफोरजों मोजाङै सोमोन्दो लाखि होमब्लासो मोजाङै गियानखौ लानो हागोन आरो बेखायनो फरायसा समाव फोरोंगुरुफोरजों माने डिपार लेभेल अफ कानेक्सनानो गैयामोन आरो बेखायनो जिउआव नुदों एकाडेमिक लाइफआव आं माब्लाबाबो फार्स्ट क्लासखौ मोननो हादों सेकेन्ड क्लास आरो बेखायनो दा आं फरायसाफोरखौ बुंनो खावलायो जिकुनु फिल्डआव आसलते जौगानांगौबा मानसिनि गुरु नांगौ जेरैबायदि मुलुग मुंदांखा साइन्टिस्ट आइजाक सार निउटना मोनसे खोथा बुंदोंमोन whatever I have done it is only
standing on the shouldering of the giant. And my giant was Copernicus. बिथाङा बुंदोंमोन दि आं जे दा एफा गोनोखोनि बुब्लियाव जौगानो हाबाय बिनि मैखोम जाहोनानो जाबाय आंनि गुरु आंनि मेन्टर कपारनिकास आरो बे बाथ्रा खोन्दोखौ इउनाइटेड किंडमनि कुइनफोराव लिरनानै दोनदोंमोन बै समाव माने स्टेन्डिं सोल्जारिं of the giant होननानै मोनसे आरो मुलुगनि जेसेबां जौगानाय मानसिखौ नुबाय आं माला गुरु दं माने तेन्दुलकाराबो माला गुरु दं बेबायदिनो जेबायदि इन्टारनेशनेल मटिभेटर निक बडिसिम बिनि मेन्टरा जन बार्नेमोन बेबायदिनो मुलुगनि जेसेबां जौगानाय मानसि दङ नुदों आं बिथांमोननि गुरु गुरु एबा रोंखा राखा सासे सुबुं जाय मानसिजों जिउनि गासैबो खोथाखौ जों सावरायनो हायो आरो बेबायदि गुरु थायोब्ला जाय गियानखौ जोङो 20 एबा 12 बोसोर स्टाडि खालामनानैबो मोनाखैमोन बिथांमोनजों सावरायनानै जोङो एसे समनि गेजेराव गोबां गियानखौ मोननो हायो दा बेखायनो जोङो आं सानो दि आंनि जिउआव बेबायदि गुरुनि गोनांथिजों जोङो बेखौ मोन्दांथिनि थाखायनो आं जेसेबां जौगानांगौ जौगानो हायाखैसै होननानै आङो मोन्दांथियो आरो आं लिरनाया खन्थाइबो लिरो रायथाइबो लिरो सल'माबो लिरो आरो मोनसे टाइमाव बिराद खन्थाइया आंनि गोसोआव जाखांफैयो जेबायदि poetry is the spontaneous overflow of strong feeling होनना बुंनाय बायदि खन्थाइखौ लिरबाय हरखाबनो आं गावनो गाव सानबाय खन्थाइखौ दङ फराय लोगोफोराबो बुंदों खन्थाइखौ फराय रावनोबो एडभाइस लायालासिनो आं हरखाबनो गरन्थ लाबाय मानसिफ्रा फरायो बे खन्थाइखौ मा लिरबोनो आंलाय ज्राब गारना दोनबाय ओमफ्राय सल'खौ बाय फरायो बिदिसो सल' एकदम सल' लिरसिनानै गावनिसो सल' बिजाब बायदि नुनानै हरखाबनो बारलायबाय सल'मायालाय आरो सल'माखौ गारनानै बारलायबाय मटिभेसनेल बुकआलाय उनाव आं दा गावखौनो मा मोन्दांथि आं जुदि खन्थाइखौ लिरबाय थानायमोनब्ला दायो बिराद सासे राफोद खन्थाइगिरि महरै आं गावखौनो थानो हागोन आं ओंखायनो फिसाफोरखौ खावलायो जे मायबा मोनसे खामानियाव मेचिउर लेभेलखौ मोननो थाखाय एसे थि रोखोमनि समखौ गोनांथि जायो आं आरो ओरैबायदि मानसि गोबां गेदेमा लिरगिरिफोरजों आं थाफानो मोन्दों जाफानो मोन्दों नाथाय माब्लाबाबो सोंफेराखै सार आं मोजां खन्थाइगिरि जानांगौबा माबायदि सर्सा खालामनांगोन माबायदि टेकनिकआव लिरनांगोन हयथ' बिथांमोननि सुबुंखौ लानायबा आरो गोबां दावगाबोनो हागोन दा गावखौनो सानो आं मोनसेबो आयदायाव दङ आखा फाखा नङा मानोना मानसिनि जिउआ ओरैबायदि सुंद' बेखौ माने भर्ति हरिना माने संस्कृत पण्डिता बुङो अनन्त पारं चिर सप्त शास्त्रं सर्वं तद आयु बाहुस्य बिना जत्सागरं भूतं तद पास्यं हंचिरिकिरं इव अमृतमध्यात्मं ताबोरै बिथाङा मा बुङो अनन्त पारं चिर सप्त शास्त्रं मुलुगाव सोलोंनो गोनां गोबां गियान दङ गुबुन फारसेथिं मानसिनि जिउआ सुंद' गुबुन फारसेथिं गोबां हेंथा हेंसि दं दा बेखायनो राजा हांसोआ दैयाव गाइखेर लखबना होयोब्ला दैनिफ्राय बासि बासि गाइखेरखौ जानो हायो थिग जोंबो बे सुंद' जिउआव बासि बासि खायसे गियानखौ जों लानांगोन आरो बासिख्र'नानै खायसे जोंनि टेलेन्टखौ राफोद महर होनो थाखाय जौगानायनि थिख बिन्दोआव
सहैनो हाजासे जों नाजाथारनांगोन नङाबा जेराव पर्ट्रेट बा मास्टार नांगौ आरो जिउआ ओरैबायदि सुंद' दा ओरैबायदि साननाय फैयो आंनियावनो बावैसो आङो दियानकुसि हाइ स्कुलाव फरायदोंमोन बावैसो आं कटनाव फरायदोंमोन बावैसो आं हाबा जाबाय बावैसो आं फोरोंगिरि जाबाय नै दा माबा रिटायार्ड मोनसे आरो नुबाय रिटायार्ड मोननाय जोंनि लोगो 10 जन मानसिया थैलांबाय रिटायार्ड जादों बोसोरनि बोसोरथाम लादो बेराम जादों थैलांदों बिदिनो दं एफा मानसिनि जिउआ दा बेखायनो जोङो सानै हयै जों खामानि आरो बेबादिनो आंनि जिउआव डायरि लिरनायखौ आं माब्लाबाबो गाराखै आरो प्राय 30नि गोबां बोसोर जाबाय लिरबाय थानायखौबो आं गाराखै आरो बिनिफ्राय अरायबो आं मैगं थाइगंनि आबाद मावो सम मोनबानो मैगं थाइगंनि आबाद मावो बेखौबो आं नागाराखै आरो बे हिनजावजोंथ' थाबैनो थाया दा बेबादिनो आंनि जिउआ बेबादिनो आरो गेजेराव आं एकदम मेगनखौनो नुवा जालांदों दाबो बिराद खम आंनि मेगना जास्ट सलायनो हायो नुखालियामोन आं बोसोरनो आरो बेवहाय नाथाय आंनि स्ट्रागोलखौ आं गाराखै आङो मेगन नुयि आरो दाबो मोजाङै फरायनो हाया आङो नाथाय आंनि फरायसाफोरखौ लिरनानै आं दाबो लिरगासिनो दं आं बुङो आं बिसोर लिरो आरो आंनि जिउनि थांखियानो जाबाय I will be laughing instead of crying. I will be fighting until I die. बेबादि